सोलोंथाइया सासे मानसिनि थांना थानायनि लामा नंगौना नङा जों जेब्ला गावखौनो सासे मोजां फरायसा हिसाबै गायसननो हागोन एब्ला सोलोंथाइनि गेजेरजों जों जेब्ला साक्सेस मोननो हागोन होमब्ला जोङो थांना थानायनि मोनसे राहा हिसाबै जों सोलोंथाइखौ लानो हायो ना हाया लानो हायो नङा होनब्ला मानो होनबा जोंहा दिनै सोलोंथाइखौ गावनि जिउ खुंनायनि लामा एबा थांना थानायनि राहा हिसाबै गायसननाय सुबुंफोरनि अनजिमा गैया जों बायह्रा मुलुगनि बाथ्राखौथ' बाद हो जोंहा बेवहायनो गोरों गोरा जोंनि गुदि फरायसालिनि सानै मानगोनां फोरोंगिरि सारमोन दङ जों बिथांमोननि बाथ्राखौ नायब्लानो मिथिनो हायो जे बिथांमोनाबो सानसे समाव फरायसामोन आरो गावसोरनि नाजानाय आरो फरायबोनायनि गेजेरजोंनो बिथांमोनहा दिनै सोलोंथाइखौ गावसोरनि मोनसे केरियार एबा जिउ खुंनायनि मोनसे लामा हिसाबै गायसननो हादों बेखायनो जों साफ्रोमबो फरायसाफ्राबो सोलोंथाइ लानायाव जेब्लायबो नैबे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन जे आं जा बिथिंखौ फरायगासिनो दं बा जा सोलोंथाइखौ लागासिनो दङ बे सोलोंथाइया आंनि जिउ दानायनि मोनसे लामा बे बाथ्राखौ जों जेब्लायबो सानना लानांगोन होनब्लासो मा जोङो गावखौ सासे मोजां फरायसा गावखौ सासे जाफुंसारनाय फरायसा हिसाबै खामानि मावनायाव जों मोनसे गोदान बोलो मोनगोन मोनसे सोलोंथाइनि इम्परटेन्सखौ जोङो होनो रोंगोन आरो जों सासे फरायसा हिसाबै बेनिफ्राय आङो नैथियाव लिरना लादों सोलोंथाइया सासे मानसिनि जिउ फोसाबस्रांनायनि लामा गिबियाव जों बुंदोंमोन सोलोंथाइनि गेजेरजों सासे सुबुङा थांना थानायनि लामा मोनो थामहिनबा बिनि गेजेरजों जों मा खालामनो हायो गावनि उदैनि उखैनाय गाननाय जोमनाय थाखा फैसा एबा थांना थानायाव जोंनो मा नांगौ जायो बेफोर गासैबो मुवा बेसादफोरखौ जों गोरलैयैनो मोननो हायो बिनि उनाव आङो मा बुंदों दा सोलोंथाइया सासे मानसिनि जिउ फोसाबस्रांनायनि लामा जोङो लेखा फरायनानै जे खालि थाखा फैसा बा गारि मथर गोनां बा गावखौ सासे मोजां सुबुं थाखा फैसा गोनां धोनि सुबुं महरैल' गायसननो हायो बे नङा जों सोलोंथाइनि गेजेरजों मा मोनो थांना थानायनि गोबां मोजां मोजां गियानफोरखौ जों सोलोंनो हायो जोङो थांना थानायनि देरसिन बोलोआ मा होनो जोंना गियान जेब्ला सासे मानसिया गियान गोनां जागोन होनब्लासो बे मानसिखौ जोङो मा खालामगोन समाजा जोङो मान होगोन एबा रेसपेक्ट खालामगोन आरो दा सासे मानसिखौ समाजजों गियान गोनां एबा रेसपेक्ट मोननाय खालामनो सोर हायोनो बबे मोनसे जिरादा हायोनो सोलोंथाइया हायो बेखायनो जों साफ्रोमबो फरायसाया दिनैनिफ्राय साननानै ला जे सोलोंथाइया मोनसे गियान जाय गियानजों आं समाजनो मोनसे मोजां गावनि सिनायथि होनो हागोन आरो समाजजों गियान गोनां सुबुं होननानै गनायजानो हागोन बे बिथिंखौ जों साननानै ला आरो जेनेबा आं थामथियाव लिरना लादोंमोन थामथियाबो बेनो सोलोंथाइया सासे मानसिनि सिनायथि माने थामथियावबो आं बे एखे सेकेन्ड पइन्टजों एखेखौ लादोंमोन सोलोंथाइया सासे मानसिनि सिनायथि सोलोंथाइनि गेजेरजों दिनै सासे मानसिया गावनि सिनायथि गालांनो हानाय जोंहा गेदेमा सुबुंफोरनि आंखाल गैया जों बिदिन्थि बायदियै एपिजे आब्दुल कालामनि बाथ्राखौ जों मख'नो हायो एपिजे आब्दुल कालाम जाय जोंनि भारत हादरनि जौगानाय बा गुबुन गुबुन मुलुगनि हादरफोरनि गेजेराव भारत हादराबो मोनसे टप जौगानाय लिस्टआव थानो हादों बेनि गुबै कन्ट्रिबिउसनाव दङ जोंहा एंगारनो हायै कन्ट्रिबिउसन एबा बिहोमा होलांनायाव दङ जोंहा एपिजे आब्दुल कालाम जाय सिगां जोंनि भारत हादराव मोनसे मिसाइलनि अस्त्र होलांदों बा मोनसे मिसाइल हाथियार होलांनानै मुलुगनि जौगानायजों समान समान जौगालांफानो थाखाय जोंनि भारतनोबो मोनसे गोदान गोहो बोलो जगायना होदों बेखायनो जोङो दिनैनिफ्राय बेखौ सानना लानांगोन जे सोलोंथाइया गावनि हादरनि गासैबो मानसिफोरजोंनो सिनायजानाय मान होजानाय मोनसे आयदा बे आयदाखौ जोङो गावनि सोलोंनाय आरो नाजानायनि गेजेरजों नाजानाय आरो सोलोंनायनि गेजेरजोंनो आरजिनो हायो सोलोंथाइनि सायाव आङो बिनिफ्राय माखासे गोबां डिफिनिसनफोरखौ लादोंमोन नाथाय आङो गोबांथार डिफिनिसनखौ बुंनो लुबैलिया आं सासेल' मानसिनि डिफिनिसनखौ बुंनोसै एपिजे आब्दुल कालामनि बिथाङा बुंदोंमोन Education is the most powerful weapon which you can use to change the world. थामहिनबा मा बुंदों
सोलोंथाइयानो जादों मोनसे गोहोगोरा हाथियारनो जाय हाथियारखौ बाहायनानै नों मुलुगखौनो सोलायनो हायो। बिथांनि बुंनाय बाथ्राया बिथाङा ओरैनो बुंदों बे बाथ्राखौ बेल' नङा, बिथाङा गावनो बिनि मोनसे बिदिन्थि। मानो होनबा आं दहाय बुंखांबाय जोंनि भारत हादरा गुबुन गुबुन हादरफोरजों जौगानाय लिस्टआव टप एबा जौसिन मासियाव गाखोहैनो हानायाव जोंहा बिथांनिनो मोनसे गेदेर कन्ट्रिबिउसन एबा बिहोमा दङ। बेखायनो बिथाङा सोलोंथाइनि बे गुनखौ मिथिनानैनो एबा मोनदांनानै आरो गावनो सासे बिदिन्थि जानायखायसो बिथाङा बे बाथ्राखौ बुंनो हादों जे सोलोंथाइया मोनसे गोहोगोरा हाथियार जाय हाथियारखौ बाहायनानै जों मुलुगखौनो सोलायनो हायो। जों बिथांनि बे डिफिनिसनाव नांथाबना थायालासिनो जों ओरैनो माखासे बाथ्राफोरखौ साननानै नाहरोब्लाबो नुनो हायो जे दिनै जों सोलोंथाइ बिथिङाव संसारनि माखासे एबा खायसे सुबुंफोरा जौगालांनायखायसो जोङो दिनै न'आव थानानैनो जोङो जाय आयदाफोरखौ जोङो सानसे समाव गुबुनाव थांनानै बा गुबुननि मोजां बाथ्रा खोनासंनानै जों सोलोंनो गोनां जागोन, बे बाथ्राफोरखौ बे गियानफोरखौ जों दिनै सोलोंथाइया जौगालांनायनि थाखायनो बा सोलोंथाइ मोननाय मानसिफोरा मोजां खामानि मावलांनायनि थाखायनो जों दिनै न'आव थानानैनो मोननो हानायबो जानानै फैदों आरो सोलोंथाइनि पावारजोंनो। जेरै जों मबाइलनि बाथ्राफोरखौ मख'नो हायो। जों मबाइल गैयि समाव मामोन, मुलुगनि खौरां लानो थाखायनो जोङो निउस पेपारफोर फरायनांगौ जायोमोन। निउस पेपार मोननो थाखाय जोङो बाजारफोराव थांनांगौ जायोमोन, नेनांगौ जायोमोन। बे समाव जोंहा समनि समखौ नेनानै थानांगौ जायोमोन आरो दा नाथाय जोङो समखौ नेनांगौ जाला, जेरावबो थांनानै जोङो निउस पेपारफोर नागिरहैनांगौ जाला। जों न'आव थानानैनो सेकेन्डनि गेजेरावनो बबेयाव मा जादों बा नों मा बिथिंखौ सोलोंनो गोसो जादों बेफोर गासैबो बिथिंखौ जों मबाइलनि गेजेरजोंनो सोलोंनो हाबाय। दा बेबायदि जोंखौ जे इजियै गोरलैयैनो दसे समनि गेजेरावनो सोलोंनो हानाय खालामदों बा मिथिनो मोननाय खालामदों बबे होनब्ला सोलोंथाइ। दिनै गासैबो संसारनि बा जोंनि बुहुमनि टेक्न'लजि डेभेलप जानाय, जोंनि हान्थिनाय थांलाय फैलाय राहानि गोरलै जानाय बा सासेया सासेजों कमिउनिकेसन खालामनो गोरलैयैनो कमिउनिकेसन खालामनो हानाय, बेफोर गासैबो बिथिंखौ गोरलै खालामना होदों सोलोंथाइया। बेखायनो बुंदों एपिजे आब्दुल कालामआ, सोलोंथाइया मोनसे गोग्गोम हाथियार जाय हाथियारजों मुलुगखौनो नों सोलायनो हायो। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन आयदाफोराव सोलोंथाइखौ जोङो गुबुन गुबुन बिथिङै डिफिनिसन बा बिबुंथि होनायखौ जों नुनो मोनो। आं बावहाय इक'नमिक्सनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, मानो होनबा जायफोर कलेज फरायबाय बे फंबाय बिनानावमोनहा जेन'बा इक'नमिक्स साबजेक्ट लादों जानो हागौ। आरो थांना थानो थाखाय जोंनो मा नांगौ? इक'नमिक्स। बे थांना थानो थाखाय जोंनो मा नांगौ? रांखान्थियानो मा? जोंनि साफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोनां जानाय गासैबो बिथिंफोरखौ गोरलैयै जगायना होनो हायो। दा बे थांना थानायखौ गोरलैयै जगायना होनो हाग्रा इक'नमिक्स बा रांखान्थि आयदायाव सोलोंथाइखौ मा नोजोरजों नायदों आं बेखौ नोंसिनो खिन्थानो लुबैदों। इक'नमिक्स आयदायाव सोलोंथाइखौ ओरैबायदि डिफिनिसन होदों: Investment in education is another major source of human capital formation. Expenditure on education convert human beings into human capital. Human beings without education only physical labor. मा होनदोंनो? सोलोंथाइ आरजिनाया मा होनो? सुबुं नोगोर गायसननायनि मोनसे फुंखानो। सोलोंथाइ आरजिनाया सुबुं नोगोर गायसननायनि मोनसे फुंखा। थामहिनबा जोङो गामियारि समाजखौ जेब्ला नोगोर समाजसिम सोलायनो जों गोनां जागोन, अब्ला जोङो गिबियावनो मा नांगोननो? सोलोंथाइ नांगोन। सोलोंथाइनि गेजेरजोंसो जों गामियारि समाजनिफ्राय नोगोर समाजसिम जोङो सोलायहैनो हागोननो। दा जोङो गामियारि समाज आरो नोगोर समाज बे मोननैनि गेजेराव माबायदि फारागथि दङ जों बेखौथ' मिथिखागौ। जोङो जोंनि गामियारि समाजाव जिउ खुंनायफोरा जोंहा नोगोराव जेरैबायदि केपासिटिफोर मोनो, जेरैबायदि सुजुग सुबिदाफोर मोनो, बेबायदि सुजुग सुबिदाखौ जोङो गोरलैयैनो मोननो हाया। जोङो सोरबा लोमजादों साजादोंब्लाबो दसे समनि गेजेरावनो जोङो डाक्टारफोरनि खाथियाव थांनो हाया।
एसेब्लाबो जोङो माने नोगोरनि मानसिफ्रा जेरै 1 मिनिट 2 मिनिटनि गेजेरावनो थांनानै गावनि लोमजानायनि सायाव डाक्टारनाव थांनानै ट्रिटमेन्ट लानो हायो नाथाय जोङो गामियारि समाजनि मानसिफ्रा मा जोङो एसेब्लाबो लामा हान्थिनानै एसेब्लाबो गोबाव समनि गेजेरजोंसो माने गोबाव सम लानायनि उनावसो जोङो मा डाक्टारनि खाथियाव थांनानै जोङो गावनि देहानि ट्रिटमेन्ट लानो हानायनि सुबिदाखौ मोनो आरो बेबायदिनो मेरला डिफारेन्स दङ जोंनि गामियारि जिउ खुंनाय आरो नोगोर समाजनि जिउ खुंनाय दा बेवहाय बेखायनो बुंदों गामियारि समाजखौ सोलायहोनोब्ला गिबियावनो नोगोरारि समाजखौ सोलायहोनोब्ला गिबियावनो मा नांगोन सोलोंथाइ नांगोन इकनमिक्सआवबो बे बाथ्राखौ बुंदों आरो बिनिफ्राय मा बुंबावदों ह्यूमेन बीइंग्स विदाउट एडुकेशन आर अनलि फिजिकल लेबर होनो सुबुं माहारियालायनो मा सोलोंथाइ गैयाब्ला अनलि जोंनि देहानि थाखाय मा हाजिरा मावनायफोर बायदिल' आरो जोंनि उदैनि उखैनायखौ सुफुंनो जों जेरैबायदि हाजिरा मावो जोंनि उदैनि उखैनायखौ सुफुंनो उखै गानो थाखाय जों जेरैबायदि हाजिरा मावो जों बेबायदिल' जागोन जाहैदों सोलोंथाइ गैयाबा बेखायनो आङो गासैबो फंबाय बिनानावमोनखौ इकनमिक्स बा रांखान्थि आयदायावनो सोलोंथाइखौ रांखान्थि जौगानायनि बा गामियारि समाजखौ नोगोरारि समाजसिम सोलायनायनि मोनसे लामा होननानै जोङो बिबुंथि होदोंब्ला जोंबो दिनैनिफ्राय इडुकेसनखौ बेबायदिनो जोंखौ गामियारि समाजनिफ्राय नोगोर समाजसिम गुस्लायलांहोनायनि एबा गावखौ गाहाय थाखोनिफ्राय गोजौ थाखोसिम बारस्लायलांनायनि मोनसे लामा होननानै गनायनानै लानो थाखाय आं खावलायो बेनिफ्राय दङमोन नैथि कुइसनाव दङमोन सोलोंथाइ लानायाव थानो गोनां थादेरसाफ्रा मा मा एबा सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो मा मा नांगौ सासे फरायसाया गावखौ मोजां फरायसा हिसाबै गायसननो थाखाय गिबियावनो नैबे नैथि सोंथिनि फिनखौबो मिथिना लानाया गाहाम अब्लासो सासे फरायसाया मा जागोन गावखौ सासे मोजां फरायसा हिसाबै बा सासे साक्सेस मोननाय फरायसा हिसाबै गायसननो हागोन आरो सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो मा मा नांगौ बेखौ नोंसोर एसेब्लाबो मिथिगौ ना जोंनो मा मा नांगौ सोलोंथाइ लानायाव मिथिगौ ना मिथिया नोंसोरलाय जों गावखौ सोंथि सोंना लानांगौ आरो सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो मा मा नांगौ जेब्ला जोङो बे सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो गोनां जानाय थादेरसाफोरखौ मिथिगोन होनब्ला जोङो मा इडुकेसनखौ जोङो भेलु होनो रोंगोन इडुकेसननि पावार जों मिथिगोन इम्पर्टेन्स अफ द एडुकेसन जोङो मिथिनो हागोन आरो जों जेब्ला नैबे सोंथिनि फिनखौ मिथियो आं बेयाव लिरना लादोंमोन आं नोंसोरनो खिथानोसै नोंसोर लिरना ला सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो मा मा नांगौ बेखौ सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो गिबियावनो नांगौ हुदा हेबिट जायखौ इंलिसाव बुङो हेबिट जों मिथिगौ ना जायफोर क्लास 9, 10 बारग'बोबाय बिसोरो मिथिगौ जेब्लाबो सासे मानसिखौ साक्सेस मोनहैयोनो सासे मानसिनि मोजां हुदानि गेजेरजों सासे मानसिया गावनि मावनो लानाय थांखिखौ गोरलैयै मावफुंनो हायोनो जोङो जायफोर फरायसाफोरा क्लास 9आवनो जानो हागौ आरो बियो नमल चन्द्र बर'नि मोनसे रायथाइ दंमोन आखल दानाय आरो केरेक्टार फर्मेशन होननाय मोनसे रायथाइ दंमोन आरो बे रायथाइयाव लिरदों बिथाङा सासे मानसिनि बा सासे फरायसानि जाफुंसारनायनि गुदियावनो दंनो फरायसानि मोजां हुदा गैयाब्ला सासे फरायसाया बा मोजां हुदा गैयाब्ला सासे फरायसाया जेब्लाबो गावनि सोलोंथाइ लानाय हाबायाव माने साक्सेस मोननाय नङानो आरो बेखायनो जोङो मिथिनांगोन सोलोंथाइ लानायाव जोंनो गिबिसिन मोनसे एलिमेन्ट्स एबा थादेरसाया जाबाय हुदा बे हुदाया मा फरायसानि हुदाया मा जानांगोन दाना फरायसानि देरसिन मावनो गोनां हाबाया मा जों बयबो मिथिखागौ ना लिरनाय आरो फरायनाय सासे फरायसानाव जेब्लायबो मा थानांगौनो लिरनाय आरो फरायनायनि हुदा थानांगौनो आरो मानोना जों मिथिखागौ लिरनाय आरो फरायनाय हुदा गैयाब्ला सासे फरायसाया जेब्लायबो गावनि मोनफ्रोमबो आनजादखौ बियो जेब्लायबो मोजाङै उथ्रिसारनो हानाय नङा नाथाय जाय फरायसाया सम बादियै आनजाद फैनायनि सिगां गोबाव समनिफ्रायनो मोजां लिरनाय आरो फरायनाय हुदानि गेजेरजों जेब्ला सम बारहोहरगोन होनब्ला बे गावनि मोनफ्रोमबो आनजादावनो मोजांथारै उथ्रिसारनो हागोन आरो जेब्ला बे फरायसाया मोजांथारै उथ्रिगोन होनब्लानो बे फरायसाया गावनि थांखिसिमबो सहैनो हागोन आरो बेखायनो फरायसालियाव माने सोलोंथाइ लानायाव जोंनो गोनां जानाय मुवाया मा होनो हुदा
बिनिफ्राय सेकेन्डआव दङ सम खाना लानाय जायखौ बुङो इंराजियाव टाइम टेबोल सम खाना लानाय टाइम टेबोल सासे फरायसानो साक्सेस मोननो थाखाय बा सासे फरायसा समाव गावनि सोलोंथाइ लानायखौ जाफुंसार खालामनो थाखाय मा नांगौनो गिबियावनो सम खाना लानाय थामहिनबा समनि बेसेन होनो रोंनाय आरो जोंथ' गोबां समाव नुनो मोनो गोबां फरायसाफोरा मा गैया फरायनायनि मोनसे टाइम टेबोलानो थाया आरो जायनि थाखाय बिसोरो बबे समाव गाव बबे साबजेक्टखौ फरायगोन बेबायदि गावखौ साखाफारा खालामना लानो हाया बेनिखायनो आं नोंसोरखौ दिनैनिफ्राय खावलायो जोंनो जिउआव साक्सेस मोननो थाखाय जेब्लाबो समनि बेसेन होनो रोंनाय हुदाखौ नांगौ समखौ जों जेब्लाबो बेसेन होनो रोंनांगौ आरो साफ्रोमबो फरायसाया जेब्लाबो फुं आरो मोनाबिलि बे मोननै समाव गावनि हानाय बायदि नों बेसेबां घन्टा जिरायना फरायनो हायो बा लिरनो हायो बेबायदि समफोरखौ नोंसोर खाना लानो रोंनांगौ मानो होनबा इंराजियाव मोनसे मोजां बाथ्रा दं आरो समनि बेसेनखौ सुनो थाखाय टाइम इज मानिनो इंराजियाव बेबायदि मोनसे बाथ्रा नोंसोरबो खोनादोंना खोनाबाय थादोंना जोङो टाइम इज मानि समानो दोहोननो समानो दोहोन टाइम इज मानि समानो दोहोन बिदिन्थि बायदियै नै जोंहा दा मा दैज्लां फैबायना दैज्लाङाथ' मा जोंहा माइ गायनायनि सम बे माइ गायनाय दैज्लांनि समाव जाय आबादारिफोरा सान्दुं अखा सहायनानै जेब्ला माने बे दैज्लांनि समजों लोगोसे गोरोबफानानै जेब्ला दुब्लियाव खामानि मावहैगोन होमब्ला बिसोर मा मोनगोन मेसें बोथोराव जेब्ला माइ बुथुमनाय सम जायो होमब्ला बिसोरनि बाख्रिया मा जागोन मावनाय बायदि बिसोरो गावसिनि बाख्रि बुंजासे माइफोरखौ दोनथुमनो हागोन नाथाय जेब्ला सासे आबादारिया नैबे दैज्लांनि गायनाय फुनाय समखौ गावनि बे दुब्लियाव खामानि मावनाय हाबायाव बाहायालासे उदां ओरैनो थाना सम बारहोहरगोन होनब्ला बेयो मा बै माइ बुथुमनाय समाव गावनि बाख्रियाव बेहा गरसेबो माइखौनो दोनफैनो हानाय नङा बेखायनो इंराजियाव बुंदों टाइम इज मानि थामहिनबा समानो दोहोन समनि गेजेरजोंनो जोङो मा दोहोनखौ आरजिनो हायो जेब्ला सासे मानसिया समखौ बेसेन होनो रोंबाय अब्ला बिनि जिउआव दोहोनाबो खारफाबोबाय आरो उन खारफाबोबाय बेखायनो दिनैनिफ्राय नोंसोरो फरायनाय समाव मोनसे थि सम खाना ला नोंसोर जेसेबां हायो बेबायदि समखौ नोंसोर खाना ला बिनिफ्राय थामथियाव दङ थांखि सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो मा थादेर जानांगौनो जोंनो गिबियावनो मोनसे थांखि जायफोर क्लास 9, 10 बिसोरो रनसाय लिरनो मोनबाय खोमा इउर एम्स एन्ड लाइफ बर'आवबो फैयो जेनेबा नोंनि जिउनि थांखि मोनबायना नोंनि जिउनि थांखि नोंसोर फरायनो मोनफेरदोंना मोनफेराखै नोंसोर लिरनो मोनदोंना मोनाखै फरिखायाव जायफोर क्लास 9, 10 गोदोथ' 8आवनो मोनोमोन नोंनि जिउनि थांखि लिरनो आरो नोंनि जिउनि थांखि लिरनो मोनदोंना मोनाखै नोंसोरो इउर एम्स एन्ड लाइफ बेबायदि रनसाय लिरनो मोनदोंना मोनाखै मोनदोंना होनब्लाबो नोंसोर मिथिगौ बे इउर एम्स एन्ड लाइफआव मा होनना बुंदों थांखिखौ थांखिया जाबाय सासे मानसिनि गोहो थुलुंगा आरो मा होनदों सासे मानसिनि गोहो आरो थुलुंगानो सासे मानसिया जेब्ला थांखि थागोन अब्लासो बे गावनि मावनो लानाय हाबाखौ मावफुंनो गोहो मोनगोन जाहैदों गोहो मोनगोन बोलो मोनगोन थामहिनबा पावार बुथुमनो बियो हागोननो ओमफ्राय मा बुंदोंमोन बे इउर एम्स एन्ड लाइफनि रनसाय लिरनायाव जोंखौ थांखि गैयै मानसिया माबादि जागोननो मावनो बिहा थांखि मावनो बियो सानब्लाबो मा जागोननो बिनि साननायफ्रा बै रुगुं गैयै लैथोआव दिङा मा होनो लोरगि गैयै दिङा जावनायफोरबायदि जागोन जाहैदों बियो बेबायदि होननानै जों फरायनो मोनबोदोंमोन ना मोनदोंना जोङो इउर एम्स एन्ड लाइफआव थांखि गैयैखौ माजों रुजुदों लैथो गेजेराव बैथा गैयै दिङा जावनायजों रुजुदों नङा होनबा ओमफ्राय थांखि गोनांखौ माजों रुजुदोंनो थांखिखौ माजों रुजुदों मोनसे पावार माने गाव जे मा थांखि लादों गाव जे जिउआव मा जानो लुबैदों बेखौ जाफुंसारनो हानायनि मोनसे लामा मोनसे मोनसे पावार मोनसे लामा एबा मोनसे गोहो होननानै बुंदों बेखायनो दिनैनिफ्राय जोङो सोलोंथाइ लानायाव जोङो जिखुनु फिसायानो जाथों गिदिरानो जाथों आरो नों जेखौ मोजां मोनो नों जेखौ मावनो हागोन बादि मोनो
बे नों मावनो हानाय बादिखौ बा नोंनि केपासिटिया जेखौ थिनदों नों बेखौ नायनानै मोनसे जिउआव जेब्लाबो थांखि लानांगोन होमब्लासो नों मा नोङो सोलोंथाइखौ मोजाङै सोलोंनो नों गोसो जागोन नों पावार मोनगोन आरो बेखायनो नोंसोर दिनैनिफ्राय जिउआव मोनसे जिखुनु फिसाब्लाबो गिदिरब्लाबो थांखि ला आरो मानो होनब्ला खामानिया फिसा आरो गिदिर गैयानो मानसिया फिसा खामानि मावनानैबो गावनि जिउखौ दैदेननो हायो आरो गिदिर खामानि मावनानैबो जिउखौ दैदेननो हायो आरो फिसा खामानि मावनायाबो गावनि खामानियाव जुदि गोजोननाय दङब्ला बेयावबो मा होनो बेनि गेजेरजोंबो मा होनो जिउनि रंजानायखौ मोननो हायो बिनिफ्राय आं ब्रैथियाव लिरदोंमोन नाजाथाबनाय सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो जेब्लायबो मा नांगौनो नाजाथाबनाय जेब्ला जोंहा जिउआव नाजाथाबनाय थागोन होनब्लासो जोङो सोलोंथाइ लानायाव फैनाय जोंनि गुबुन गुबुन प्रब्लेम बा जिउनि जेंना जेथोफोरखौ जोङो मा खालामनो हागोन